आच्छा बिदिबा गथ'आ मैयानिफ्रायनो न'आव गैया। औ सार। दा बेखायनोथ' नोंथांनिसिम जों कमप्लेन होनानै फैदों। नाथाय गथ'आथ' सोरबा लोगोजों बा सोरबा फेमिलि रिलेटिभ्सनावबो थांनो हागौना। नङा सार, जोंनि बाबुआथ' रावनावबो थाङाखै, गासिनावबो सोंहरजोब्बाय जोङो, आरो सोरबा सिनायहायि सानैसो मानसिजोंसो थांनाय नुदोंनो। नङा, थेवबो दानि गथ'फोर सैथान जायोना एसे। आरे सार, जोंसो मिन्थिगौ जोंनि न'नि मानसिया गोमानानै दं गथ'आ। दा एग्जामबो खाथि, मा जाबावगोन बियो। बेखायनो सारमोनहा एसे थाबैनो एक्सन लानांगौ आरो थाबैनो नागिरनांगौ जोंहा बाबुखौ। जागोन दे, जोंथ' दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो नागिरगोन। नाथायो दा सोरखौ नुनायमोन, माबायदि मानसिमोन आरो बहा नुनायमोन, बेफोर डिटेल्सखौ गासैखौबो फारि फारि खिन्थाजोबनांगोन नोंथांमोना। सार, जाय गथ'आ नुदोंमोन बेनावनो मोजां सोंबा मोजां नामा सारमोना? एसे बिसो नुदों नालाय, सासे गथ'सायासो, आरो जोंबो मोजां नुवाखै। नाथाय गथ' मानसियाबो बोरै मोजां खिन्था रोंलायखो। थेवबो र', जों जोंनि खामानिखौ दिनैनिफ्रायनो नागिरनायखौ सुरु खालामगोन। सार, जोंहा बाबुआ एकदम थाबैनो मोनथारनांगोन, मानोना जों बेसेबा टेनसन जागासिनो बिनि थाखायनो। जेरावबो नागिरबाबो मोनाखै, बहा थांथावथाव, आरो जोंनि बाबुआथ' जानला मानला फाल्थुबो नङा बिदि। नाथाय नाय नोंथां, दानि गथ'फ्रा माखासे खायसे ओरैबायदिबो थायो जे नोंसोर हमनोनो हानाय नङा। बे माबायदि? नङालै सार नङा, नोंथाङा जोंनि गामियाव सोंना नायजोबबाबो बेबायदि फाल्थु मोननाय नङा जोंहा बाबुखौ। आरो बहाबा थांबाथ' बे खोन्थालांगौमोन ना। माने मा थिग गाबोनफोरनो गथ'आबो फैफिनो? नाथाय थेवबो नोंथांमोना नागिरनोथ' हायोना, फैफिनबाथ' फैफिनबाय, मोजांनि बाथ्रा सार। दे जागोन दे, कमप्लेनखौ जों लाखिनोसै आरो गथ'खौ नागिरनोसै, मोजां नागिरनानै दिहुननो नाजागोन। जुदि बे सिनायि मानसिजों थांफाबाथ' मानि जाहोनाव थांदों? गुबुन गाज्रि मानसिफोरनि आखायावथ' गोग्लैयाखै गथ'आ? मा बेफोरबायदिथ' जानो हालै, नङाबा जोंहा बाबुआ मा जानांगौ देनाय, ओरैनो दासो देरफुनाय गथ'। आरोथ' खायसे ओरैबायदिबो सुबुं थायो जे खामानि होगोन मागोन होननानै बेबायदिनो देरफुनाय गथ'साफोरखौ लानानै थाङो। नङा सार, बेबायदि दा बुं, आरो जोंहा बाबुआ बिसिनि आखायावथ' दा फैथारथों। औ नङा, थेवबो जों बुंबाय आरो। जोंबो सम सम बेफोरबायदि केस मोनबोयोथ', बेखायनो बुंनाय जाबाय आङो। जेन'बा आं आन्दाज हमनानै लाबाय आरो बाथ्राया किडनेपिंनि मामलाथ' नङा। नोंथांमोननाव मानिबाफोर कल फैदों नामा, फैसा दाबिनायनि, बहाबा लेंहरनाय? नङा सार, बिदिथ' फैथ'वाखै जेबो। अके। आरोलाय फैसाफोर बेबायदि किडनेपिं दाबिनानैलाय मा मोननो? जोंहाथ' न'खराव बेफोरबायदि हालोदानो एसेबांबो माबा गोनांबो नङाना। आच्छा, नाथाय मानिबाफोर सोरजोंबाफोर सुथुर दंबायबायोमोन नामा? मानिबा दावराव दावसि जाबायबायनाय? सोरजोंबा सोरखौबा सन्देह? जोंहालाय सोरजों सुथुर जानो सार? जोंनि फेमिलियाथ' बेबायदियाव गैया। जोंहा बाबुआबो नांलाय खमलाय बिदियाव गैखाथारा। न' सार, बेबायदि नङा। औ सार। अके, ओमफ्राय माबा फन लांफादों होन्दोंमोन नामा गथ'खौ? औ सार, फनाथ' सुइच अफसो जानानै दङ, जेबो अनबो खालामासै, बे बन्द' जानायानो जानाय। फन नाम्बारखौ जोंनो नांगोन। आं मा हामगोना हामला जाखोबा? एसेबांनो हस्पिटालाव फैलायनाय जाबायना आङो। आङो थैनायथ' नङाना? मानो आं बिखायाव गिनाय मोनबाय थाखो दे? ओइ हाथरखि बेबि, बेसेबा नेबाय थाबायलै आं सना, नोंनि हुसाव फैनायखौ। बोरै आं इसेबां बिदि जाखोथाय मेहे? आन्दाजखौनो मोनस्लाबलायासै आङो। औ मिथिगौ, डक्टरा बुंदों नों बिराद दुरबल जाबाय जाहैदों, बेखायनो बिदि बेहुस जानानै गोग्लैबायना। जानोथाय मेहे, आं बारानिफ्राय बारा बोरैबा मोनलांग्रा जादों। नोंनि किडनि गोदान होनांगौआबो एकदम जगारानो जाथ'वाखैलै र'। दा बे किडनियाबो जगार जाबासो नोंनि अपारेसनखौ खालामनाय जागोन आरो ना। ओमफ्राय आंनोलाय सोर किडनि होगोन दे देनाय? नङाब्रा, बेफोरलाय डक्टरफ्रा माबा मोनसे बेबस्था लाखायोना। थेवबो थाबनिफ्राय थाब एकदम नोंनि अपारेसनखौ खालामनो ट्राइ खालामथारगोन, मिथिबाय? नों सिन्था खालामनाङा। ओमफ्रायथ' एसे मोजां मोनबायना नों? डक्टरफ्रा मा मुलि होखोथाय, ओमफ्राय बिजिबो इन्जेक्सन आरि गासिबो माबाजोब्बायना? औ मेहे। मा खालामनो, बेरामाबो जाथारबायबा उफाय गैयाना सनु, बेबायदि हस्पिटाल आरिथ' फैखानांसिगोन ना। ओमफ्रायथ' आंबा मोजां जागोन ना जालाबा? आं हामगोनथ' ना? आरे मानो मोजां जानांगौ जाखो दे? बे डक्टरफ्रालाय मानिथो? बिसोर थिग खालामगोन ना। ओमफ्राय आंथ' नोंनि थाखाय जेब्लायबो आरज खालामखागोन ना। नोंनि खाथियावनो अरायबो दंखायो दा। नोंनि थाखायथ' आं आंनि जिउखौनो बावखाबायना सनु, बेखायनो नोंखौ जेबो जाहोथारा आङो। नायदो नै, ओमफ्राय हुसाव फैनाय लोगो लोगो माबा जानला मानला बैखौसो सानलायबायना, टेनसन गोनांखौसो। नङा, थेवबो आंनि थाखायनो नोंसोरबो गोबां खस्थ' मोनफानांबायना। नै मानो खस्थ' जानांगौ जाखो दे? जुदि नोंनि जायगायाव आं मोनबा नों आंखौ नायामोन आरो? नायामोन? मानो नाया जानांगौ दे? आंथ' अरायबो नायगोन ना, जेखियानो जाया मानो। होमबालाय माथो बास, आंबो थिग बेबायदिनो नायगोनब्रा नोंखौ। ओमफ्राय मेहे, ओजोंहाय जोंनिया फैबायना न'आव? फैथ'नायाथ' फैथ'वाखै, थेवबो नों टेनसन लानाङा, बेफोरखौलाय मानो सानहरखो?
नोंखौबो नायनोनो फैयासै माथो जेन'बा फनखौलाय हरदों दहायो जेबो नङा मेहे बेफोरखौ जेबो साननाङा आइयाबो गोबां दुखु दङ ना जोंनि सिगाङावसो फोरमायजोबनो हाया बिबो बुजिगौ आंबो आरोथ' जोंनाबो आइया दंफैयो नालाय आफा दङ आइ दङ आबै आबौमोना दायो फैगोन खोमा बुंदोंमोन नों बास खालि एकदम रेस्टल' ला मोनथिबाय नोंनि हाथरखियाबो ना जोबोद बेरामावसो गोग्लैबाय माथो बेमारि जाबाय आङो थोद माथो जाखो जेबो नङा आरोथ' मा बेराम बेलाय हामनो रोंलायै हामगोनथ' मानोथ' डक्टर मानोथो मुलि दङब्रा आरो जुदि थेवबो हामाब्लाथ' मा जाबावगोन आरो नों माबाफोर जानोमोन जेनेबा रुटि लाबोना होफैनो आङो रुटिफोरखौथ' मानो मोनजाया जानो र' लाबोगोन आं डक्टरनाव सोंनानै आं जेबोखौनो उखैयाखै उखैयाबाबो जानांगोन ओरैनो दुरबलखा मानसियानो जेबो जायाबाथ' मा जागोन देनाय आं लायना होफैनो र' मा मोनजायो मोनजाया डक्टरनाव सोंग्रोनानै नोंनि थाखाय लाबोगोन आङो एसेबाबो मिथिबाय नांगौबा न'आवनो बानायहोहरगोन आङो आंनि थाखायनो एसेबां खस्थ' मोनसिगोन बेफोर जेबो नङा मिथिबाय देनां जोंनि न'नि मानसियानो सोरबा माबा मोनसे जाबा नोंबोथ' बेखौ नायगोन ना नाया होमबा आरोथ' दसे थाथ'दे सनु डक्टरजों माबा मोनसे रायलायना फैनि आङो जेबो माने आंखौ बेफोरबायदि गिदिर प्रब्लेमथ' बुङाखैना न' जेबो नङा बिदि जास्ट आं माबा मोनसे रायलायनांगौ दंथ' बेखौनो रायलायना फैनि आङो दिनै एकदम रायलायखाथारनोसै आं डक्टरजों दे होमबालाय टेनसन नटलै मिथिबाय जेब्लासिम मेहेरा नोंजों दङ ना दा नों बेबायदि दङथ' गामोननो खारनो हासिगोनबो नोङो एकदम बारे मोसानोबो हाबावसिगोनसो जादों अबाव या मोजां बुंबावाबा नायल'ब्रा गामोननो मोजां जागोन ना अके थाथ' होमबा दे आइखौ थिनहरनि आं डक्टरजों माबा मोनसे रायलायहैनि आरोथ' नोंनि माथोखौ दासो खोनानानै गोसोआवनो गोजोनल' मोनखाबायलै मानो नों गिदोंमोन औ बेसेबा बुरजा गिदोंमोन आङो बिखायानो एकदम गोलोब मोनखादोंलै I'm sorry मेहेर मा जाबावगोन आं बिदि थाबाय थायोब्ला आंबोथ' जानो होननानै जायाखैना बेरामानो आंनाव नांथारबायबा आंबो थैनो गोसो गैया आफायसो आंखौ अननानै बे जिउनिफ्राय दालांथ' दे मानोना आं अरायजों मेहेरजों थानो हास्थायो आं गैयाब्ला बेसेबां दुखु जागोन बियो आरो आंहा जिउआव माबाफोर पाप दङब्ला आंनि पापखौ निमाहा हो आफायसो नाथाय प्लिज आंखौ बे बेरामनिफ्राय मोजाङाव लाबोदो ना आंथ' अरायबो नोंखौ गोसो गोथारै फुजियोना आफा आंखौबो दिनै नों नायहरदो मानोना आं थैनो गोसो गैथारालै आंखौ थांनानै थानो होदो आफा बे बुहुमनिफ्राय थांनो गोसो गैथ'थारा आङो आंनि मेहेरनिफ्राय गोजान जानो गोसो गैथ'आ आङो ओमफ्राय बोरै जाखोलै सोरां माथो नोंना बिसियानो नायफैयासै हा ओइ बेफोरलाय नोंसिनि सैमा मावजिनि नांलायबाय थानाय आरोलाय माथो बोराबलायनाय माबा अरलायनाय दा बेहाबो आंखौ जासा नायना थाबाय थाबा जागोन नामा माथोलायनो जोंनिया बिराद गियानिनो दाह बिहामजाना हस्पिटालाव फैलायबाय मानो नायफैनो हादिया बे बाथ्राखौ बारा ओरै खेंख्रा खेंख्रि लांलाबाय थाना मिथिबाय हेबनायनिल' खोथा बुंनाङा दा बेबो बिदि नङामोनब्रा नों हरखाबै फैबाय नालाय बेखायसो आयौ बिदिबाथ' नों होननो सानदों नङासै आं फैनायखायसो माने आं बिखौ होखारनाय जाबाय ओरैबाबो आं नोंनाव फैनोथ' इन्ट्रेस्ट नङामोन थेवबो दा माखासे उसुबिदा जाबाय नालाय जेन'बा आंबोथ' मालायनाव फैयाखैना आंनि फिसायनि न'आवसो फैदों बुजिलायना जुदि नोंसोर थानो हाबाथ' मामोन आंनि दाय नङा दे सोरां जायखिया ओमफ्राय आंहाथ' सिरि सिरिसो फैखादोंहाय औ ओमफ्राय नोंखौ एसे बेलेगाव दोनबा नों थागोन ना थाया देनाय आंहाबो जुरिजों थानो जेबो इन्ट्रेस्टथ' गैखाया थेवबो नों आंखौ गाज्रि मोनदों नामा नोंनाव फैनायखौ नोंनाबो हिनजावा आंखौ गाज्रि मोननानै न'आवसो थांलायबाय उसुबिदायाथ' मा गावनावबो फैनो हागौ आंनावबो फैनो हागौ मानसिनि लाइफआव सोरनाव फैया आंथ' बेखौ सिनो होनना फैयाखैना नों गुबुनाव दोनबा थागोन ना थाया बेखौल' बुंदोब्रा आं नों फैनायखौ गाज्रि मोनाखैना आं खिन्थु जानला मानला थाया दे सोरां होमबाबो ओइ जानला मानला नङाब्रा एसे मोजां बेबस्था खालामगोन आंबो नाय माया बेबायदि दावराव दावसि जास्लायस्लाय एसे आलदा थानायानो साबसिन ना नङा होमबा जागोन दे जागोन आंथ' राजि नोंना हिनजावासो माबा अभार एक्टिं देखायो आंनि खामानियाबो जायागौमानि आंबो जेन थेन थाथ'सिगोन दे जेबो सानला आं बेफोरखौ रावखौबो जेबो बुंनो थांला आंखौबो रावबो जेबो गाज्रि मोननांला जेबो दाबुंसै आरोना आंनि थाखाय उसुबिदा प्रब्लेम मोनथारदों गाज्रि मोनथारदोंबाथ' आंबो थायाहाय बेफोरबायदियाव मिथिबायना नङालै जायखिजाया आंथ' गाज्रि मोनखायाखैब्रा दा नोंसोरसो सानैजों नायनानै सुखुलायाबा खारलांलायबावनायखौ नुवाखै सासेया
अभार एक्टिंबोथ' आरोलै एसे बांद्राय अख्रा देखायो माथो बुंखांलाय जायखिजाया दे बेबस्थाखौ खालाम आं थांगोन दे थेंक इउलै माया जेबो माने दावराव दावसि गैयालासे नों राजि जाबाय थेंक्स जागोन ओमफ्रायथ' बिहामजोआबो मा जाब्रबखोहाय जोंना सोरां बेनोथ'लै माया किडनियाथ' आंहाबो होनो हानाय नङाहाय सोरां एसे उसुबिदा जागोन ना आंहाबो नङाबाथ' आंहाबो एसे उननिखौ साननांगौ ना उन सिगांनो दा बिहामजोनोबो किडनिनि जरुरिनो ओइ नोंनिफ्रायलाय माथो आसा होमबाबो बुंबाय आरोहाय दा बायसान्स आंखौ बुंबायबायबानोथ' माने आबा मिहिरा डक्टरा जेनेबा न'नि मानसिया सोरबा होनो हायो होनबा बिदिब्ला डाइरेक्ट नोंना एन्सारा बानायखाबायानो नै जाम्बा आं बिहामजोनो होबा आंना किडनि मोनसेल' जाबा आंहा प्रब्लेम जाया होमबा बेखायनो आरो दा बेलेग बेबस्था लाथोसै दे नोंबोथ' होनो हाखानाय नङाहाय सोरां देनांनि खोथा दङ ना नोंहाबो मा जागोन होबा ओरैनो दा बैसोआ फैनायनिफ्राय फैगासिनो ना उसुबिदा जागोन नोंबो राजि जानाङा आरोथ' न'खर गंनै सालायनांगौनि खोथा ना ओरैनोबा नोंस्रा न'आव माबा सासेल' फिसाला माने नों ल'खासै माने देरसिनानो बेबोथ' आरोलै गोबां साननो गोनां दं फेमिलिखौ नायजोबथारनांगौ दा आंबो किडनिया होनो एसे प्रब्लेमालाय डक्टरा नागिरखागोनलै बियो जेबो टेनसन लानाङा दे हाय दा थाब मोनबा किडनि गोदाना मोजां जागौमोन आरो आबा मेरा खम फाग्ला बायदि दुखु जागासिनो जोंहाथ' फिसालाया बिदिनोसै नोंहाथ' मिथिखाया होमबा टेनसनानो आंहासो एकदम भगबानलै सासेखौबो बुरखायबावनांगौ आंनि बिहामजोआल' थाब हामथारथोंसैहाय इसोर ओरैनो दासो माने अननो ओंखारदों आङो बिहामजोखौ दासो बिदि जाबाय होनबा आं मोजां जाबासो आंहालाय गोबां सिमांसो नुहांदोंमोन आबा मिहिरजों बिहामजो हाथरखिजों मोजां रुजु जोंना साथामजों संसार जालांनाय सोराङाथ' बहा सोरांहैयो आं मिथिलाना आसाबो गैखालाहाय बेखौलाय दे जायखिजाया आंनि सिमां नुनायफ्राल' फेलें दाजाथारथोंसै आफा इसोर खोनासंथारदो आर'जखौ बेना हिन्जावासो अबा दुगिहाय नै गावनि बिहामजो फेब्रेट हाथरखि बिहामजोखौ नायफैलायबावा थाथों आरो आंहा अनगोनहाय जेरैखि जायाबाबो बेराम जाबाबो आंखौ साला बहाय लाबोखोलै एकदम खर'आनो बोरैबा गिदिंनाय बायदि मोनजोब्बाय थ' माब्रै मोनदों बाबु आरे नोंसोरो जों आरोथ' बाबु जों बुंखादोंमोन ना नोंसोर बायदिनि थाखाय जोंनाव बिराद मोजां खामानि दोङो नाथाय नोंसोरनि खामानिखौ आंनो नाङा अके आंखौ बाव लाबोना नोंसोरो नङाबा दिगदार जागोन नोंसोरो आरोथ' सासेबो बासिनाय नङा खिन्थु एथ' गथ'आनो जोंखौ धमकि होदों नों बिनिफ्राय थांफिननो मोनला बाबु बेनो नोंनि दुनियासै नों जोंनि बायदि जागोन जोंनि मानसि जानानै खामानि मावलांगोन आरोथ' साक्सेस जागोन नेभार नोंसोर बायदि जानो आरो थेख्लिया दरखार गैया आरोथ' नोंसोर आंखौ लाबोनाङामोनलै मानो बाथ्रायाथ' ओरैबायदि बुंदों जेन बिराद मालदारनि फिसाला नोङो नोंसोर आंखौ लाबोनो नाङामोन एक्चुअली जुदि नोंसोर आंनि बिब'नि आखायाव फैबायना साननानै लादो डाइरेक्ट जमराजाजोंसो लोगो मोनबाय डेटखा मानो नोंनि न'आव एकदम बिराद गिदिर भिलेन नामा जों बेखौ गिनो जेब्ला लोगो मोनगोन गिनोथ' नांगोन नोंसोरो आंखौथ' लाबोबाय नाथाय जुदि नोंसोर आंखौ हगाराबाबो बे आंखौ नागिरनानै दिहुनगोन आरोथ' आबो थुनथुलियाथ' एबार एसे दुगाब्रा गथ'आलाय बिनि दुगायाथ' एसे उनावसो खारजोबगोनलै र' ओमफ्रायथ' आंनि नायगिरि नोंथांमोन आंनि सनामोन दे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो माने दिनैथ' आं बुंनायाथ' बुंफेरामोन नाथाय दिनै नै माया बुंबायहाय जोबथारनायाव मा होनोमोनलाय जेब्लायबो आबा मेरा भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि सनामोन आंखौ गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबोहाय आयु माबा थाबथालायलांबायसैहाय माबा बुंफेरिखायनो थाबथालायलांहाय लोगोफोर गाज्रि मोननांला दे अब्ला भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसे एनैबाबो मोजां मोनदोंब्ला आरोना लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय लाइकखौबो होनो बावबानो जाबाय दे सनामोन भिडिअआथ' एसे गुसुं जाबाय अब्लाबो नोंथांमोना निमाहा खालामदो माने एसे माबाफोर गोरोन्थि जाबा हाखु दाखुबो बानायनाय जाबायथ' समाबो थोआ जाबायना ओमफ्राय लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय अब्ला माया थांथोंसै बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ भिडिअखौबो लाबोआबाबो माने नेनानै थाथारो नालाय खायसे बेखायनो जों ससेबाबो लाबोनो होननानै लाबोनायसै आरो दा होनायावबो एसे लेट जाबावनो हागौ अब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे थेंक इउ स' माच सोनामोन लाभ इउ मायानिफ्राय बाय बाय